खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनानै गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों गोजोनथाव खौरां एबा गोजोनथाव रादाब रायलायगोन। दिनैनि खोथायानो जाहैबाय मानसि गोमानायखौ मोनफिननाय खोथा। दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। जोंबो भिडिअ खालामनाय मानसिखौ मोनबाथाय जोंबो जोंनि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनो। दा हमनानै ला गोबां मानसि मोनाखै, गोबां मानसि मोनदों आरो सोरबा सोरबा मोनबाबो खोन्थाहराखै आरो सोरबा सोरबा मोनदोंना मोनाखै बेखौबो जेबो खौरां हराखै। बेबायदिनो सोरबा मोननायफोरा मोनदों होननानै खोन्थाहरो आरो सोरबा सोरबा मोनदोंबाबो खोन्थाहरा। गोजोनथाव खौराङा बेनोदि लोगोफोर, मैया आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन साथाम मानसि गोमानाय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्रायनो होननानै। बे साथाम मानसि गोमानाय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्रायनो गोमानाय मानसिखौ मोनबाय लोगोफोर। गोजोनथाव खौराङा बेनो, जायबा बिजय दैमारि बेखौ मोनबाय आरो लोगोसे जायबा फाउदुर आरो भबेन बसुमतारिमोन बेसोर सानैखौबो मोनबाय। गोजोनथाव खौराङा बेनो। दा जियानो जादोला लोगोफोर, बेबायदिनो गोबां भिडिअ दंबावो मानसि गोमानायनि। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै ला, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबाथाय नोंथांसिम नटिफिकेसना थाबैनो सहैयो। आरो गोबां मानसिफोरा आंखौ मा जब मावो होननानै सोंहरगासिनो दंमोन। आं बेखौ सिगांनि भिडिअआवबो बुंखाबायमोन। आङो एमडि इन्डिया हेल्थ इन्सुरेन्स कम्पानियाव मावबाय दं। बे कम्पानियाव आं मावबाय दं, गुवाहाटियाव प्राइभेट जब मावबाय दं आङो। बेखौनो मावबाय दं आङो। नोंथांमोननो आं सिगांबो खोन्थाखांबायमोन आरो आं भिडिअबो बानायखांबायमोन। जोंनि जबा जाहैबाय अटल अमृत अभियान आरो आयुष्मान भारत स्किमनि आन्दाराव जों मावबाय दं। बेहायनो जों मावबाय दं। नोंथांमोननो आं सिगांबो खोन्थाखांबायमोन मोनसे भिडिअनि गेजेराव, मोनसे नङा मोननै भिडिअनि गेजेराव आं खोन्थाखांबायमोन आं एमडि इन्डिया हेल्थ इन्सुरेन्सआव मावो होननानै। स' गाइस, नोंथांमोना गोबां खोथा मिथिबाय, दिनै मानसि गोमानायखौ मोननायनि खोथा मिथिबाय आरो लोगोसे आं मा मावो बेखौ मिथिबाय। स' गाइस, दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थाबैनो। 50,000 साबस्क्राइबार थाबैनो खालामदो।